ना नाखौ माबायदि बेफार खालामो माने बुलेट लानानैसो फैलायो मालाय सानना नायदो एबा डेन्जारेस मालिक আজিকালি ৰাস্তা বেয়া আছে টাইম মতে বজাৰ পাবলৈ বুলেটটো দৰকাৰ বুলেটটো লাগে ন নহ'লে আপুনি চবতকৈ লাষ্টত পালে এটা কাম নাই আচ্ছা কেনেকুৱা মাছ উঠালে চাওঁ नै नाया नै गिदिरथार नाया नुदोंना आयौ हमबायानोथ' मोजां मोजां आबुनि मास लङा नेকি बायद' नेकी आलहि हे आलहि दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ खोन्थालांसैलाय आङो फैलायबाय नै मोनसे जायगायावहाय बेबायदि जायगाजों आङो माने फैनांगौ जाहैबाय दैलां बोथोरबाबो नायदो लामाफोरखौहाय माबायदि ओरैजायथ' माइ गायजोबबाय गासिबो ओमफ्राय ओरैजाय लामाया माबायदि बेखौ मिथिला आयौ बोरै थांगोनथाय बेखौ एसे खोन्थालांसै जायगाफोरखौ एसे खोन्थालांसै आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै लामाया माने माबा लामा आरो बियो केसा लामा ना मा होनो बेखौहाय बे गारि गंसे फैनांगौथाय थाथ'लायनांगोन माने ओरैबायदि गुसेब बेबायदिनो जुदि सालायबाय थाबा गारिया मा जोरगोनलै वाव आङो गारिखौ बेयाव दोननोसै बेयावहाय गारिखौ जायखिजाया बेयाव दोनना थांसै आङो ओरैथ' लांजाखानाय नंला लांबाबो दा बैयाव फिदिंहैनो हानाय नङा लामाया बिराद गुसेब खुनु रिक्सि गैया गारिखौ बेयाव दोनबाय नै ओमफ्राय आं बेजों ओरै थाबायनानै दायो बोरैजों थांना बैयाव थांना बै गामियाव नुदों दा बै गामियाव ओरै थाबायलांसै गारिया थांगौमोन बै जेरावहाय खिन्थु खालबारा एसे गाज्रि ना ओंखायनो गारबोनांगौ जाहैबाय थांबाय थादोलाय नोंथांमोना एसे जायगाफोरखौ एसे खोन्थालांसै आङो नङा होमबा ओरैबो दै माने गेजेरजों लामा बेबायदि जायगायाव माने बेरायनायाबो एसे माने बेरायनो मोननायाबो एसे खाफाल गोनां बाथ्रा बायदि आं सानना लायो आरो बिथांमोना माने मा होनो दैलाङावल' खस्थ'लै ओमफ्राय मेसेङावथ' जेबो खस्थ' गैया ओरैबायदि ओमफ्राय एसे खोन्थालांसैलाय नै लामाया जे दुब्लि गोजा आरो ओरैजायथ' ओरै सर्ट काटिंआवथ' बिराद सर्ट जायोमोन ओरैजाय नै ओइ दहाय सोंदोंमोन ना दखानाव बे दखाननिफ्राय ओरैजायबा सर्ट जायोमोन दा उफाय गैया दा ओरैजाय दुब्लिसो नालाय मेसेङावबा ओरैजाय बारजायो ओइ जों ओरैजाय ओइ दखान थानायजोंहाय ओरैजाय आलिजों फैजायो ओमफ्राय नैफोराव नायदो दैयानो बोहैगासिनो खिन्थु दैलाङाव दा जेनेबा मास मोननैसोनि उनाव मास मोनसे आरो मास मोननैसोनि उनाव नायदो आरो माबायदि माबाखौ मा होनो बेखौहाय नाफोरखौहाय माने नैफोराव माने लाङिफोर सालाबायबानो नाफ्रा नांलाबायो नुना नै बेफोरावलाय बबाव ना मोनो हैद मा सिरसिब्रा बारदावलायदालां जिबौ थांबाथां आं जिबौखौ बिराद गिसोगारो ना नुबायना नोंथांमोना जायगाखौ माबायदि मोनसे समावहाय माने ब्रह्मपुत्र दैया बेजों बायफ्लंनानै थांदोंमोन माने बेजों आं जायजों थाबायदों बेजों फैदों नैबे दैया मोजां बे दैजोंहायनो फैदोंमोन जाहैदों ओरैजाय थांदों माने बायस'नानै 2011 ना 12 सनाव बायदोंलै बै आलिया दाख्लै जे भिडिअ बानायना खोन्थादोंमोन आं नोंथांमोननो बे ब्रह्मपुत्र माथावरिया बायनानै बेजों ओरै बारस'बोदों जाहैदों आरो जायखिया आङो फैयै नै ओरैजाय नामदां होननाय जायगायाव मोनफैबाय बेबो जाहैबाय जा मिसिं गामि नामदां होननायाबा मा होननाय जायो आंथ' मिथिया जायखिया नामदां माने मोनामनाय गामिखौसो होननो बुङो खोमालै मोनामनाय जेनेबा मोनामनायखौसो बेफोरबायदि बुङो नालाय बिसोरो नामियो दै ना नामियो होनना बुङो माने मोनामनायखौ आरो ओंखायनो मानि थाखायबा मोनामनाय नाम थानायखौ सोंसै दा आं सोरनावबा जुदि सोंनो मोनोबा जायखिया आङो भिडिअखौथ' बेसेबां गोलावसिम लालांबाय थानो हायो बेखौ मिथिया नै एन्जरफ्रा माबायदि खुरदों नुदोंना नै आंनि जायगायाव थानांगौ बेखौ जोंथ' बेयाव जायो नालाय एकदम माबा दै लुनानै मोनगौनियाव नै एन्जरा गिदिर जासोमोन खोमालै बाला एन्जरफ्रा सोब बिदि लामायाव फैजोबसै माने दायो एन्जरफ्रा आलि आरो नुदोंना नै दैया एसे जुदि गिदिर जाबानो बियो ओरैजाय लामायाव लोमगोन आरो ओंखायनो बिराद अखाफोर जुदि बुरजा हाबाथाय एकदम गिनांगौसो बे जायगायाव फैनो दा आं बिसोरजों एसे रायलायनो दै मिसिंनि आं रायलायनि ओइ अकलगियान नलुक सागुलि आमेन अक्कन लुto साइना पेगु नक्का हा ओको दुंगाई आताय लुto हा डाक्टर पेगु नो डाक्टर आई नो नक्का हा क्रिने कान्तो ओके दुंकी कापिकान हा आङो जायखिया एसे रायलायबाय जादोंना जायाखै बेखौल' मिथिला थेवबाबो एसे रायलायबाय आङो निस्सय नोंथांमोना सोरबाफ्रा जुदि
रोंगौबा माने जानाय जायखौ मिथिसिगोन आरो माने जादोंबा बिसोर माने प्रनाउन्सिएसनफ्रा मोजां जायाखै आं बिदि सानदों आरो गथ'फोरजोंसो रायलायबाय आङो आं दहाय होनखादों ना बेनो जाहैबाय जोंहा ओइ नै नावखौ मायदि जाव नै नुदोंना नै आन्दासाव बिसोरो गांसो लाबोदों गांसो र' नेनां एसे फैगासिनो बिसोरो नुदोंना माबायदि खस्थ' लाबोयो बिसोरो एसे खोन्थानोसै आङो जायगाफोरखौहाय बे जाहैबाय नै न'आ बेबो बे आरो खिन्थु ओरैजाय लामायानो गैया माने ओरैजाय फिसाल' आरो ना बबेनिफ्राय लामाया बबेजों बारो ओरैजाय दुब्लियावसो न'आनो गावसोरसो मिथिगौ आरो बोरै थांलाय फैलाय खालामो बेयाव माने अखाया जेला गिदिर अखा हायोना बेजों लोमजोबो माने सब दै थाबायनांगौ जायो आरो नै लामाफ्रा जेने थेने साइकेल थांजागोन आरो फै मोनफैबाय फान्थायाबो नै बेनो जाहैबाय नामदां मिसिं गामियाव ओमफ्राय दा एसे रायलायनोसै नङा होमबा न'आबो बबे जरावथाय न'खौबो एसे जायखिजाया रायलायनो नाजाग्रोनोसै आङो नागिरनो नाजाग्रोनोसै अबाव दं न'आ खोन्थानां ना हमदों ना मादोंथाय नायनि जायखिजाया र' बेसेबां मोनखो नाखौ नोंसोर ना लाग्रा खोमालै अ सार आंखौ सार माय माथो कत লৈ যাব আপুনি धेमाजि बा बुलेट লৈ हे बाब डेन्जारलै बियो मानसिया मालिक मा नुना नुदों ना नाखौ मायदि बेफार खालामो माने बुलेट लानानैसो फैलायो मालाय सानना नायदो एबा डेन्जारिस मालिक बुलेट লৈ हे মানে বিজনেছ কৰিব আহে ন বুলেটটো আজিকালি ৰাস্তা বেয়া আছে টাইম মতে বজাৰ পাবলৈ বুলেটটো দৰকাৰ বুলেটটো লাগে ন নহ'লে আপুনি চবতকৈ লাষ্টত পালে বেপাৰ কাম নাই আচ্ছা কেনেকুৱা মাছ উঠালে চাওঁ ক'ত যায় ছাৰ আপুনি ইয়াতে হা অ ইয়াতে আছোঁ মই এতিয়া অ ইয়াতে আছোঁ কি মাছ উঠালে नै नाया ময়ো একটা লৈ যাব লাগিব দেই কেজি কিমান আপুনিও লোৱা নেকি नै गिदिरथार नाया नुदोंना आयौ हमबायानोथ' मोजां আপুনিও মাছ লোৱা নেকি বাইদেউ নেকি আলহী হে আলহী ক'ৰ আলহী गुगामुख কোনটো गाव सासे जों गामिनि खाथिनिखौ लोगो मोनलायबाय आं ओइ बिसोर मालिका न' मालिका আমাৰ এই ধনশিপুৰ চলচলি বুলি কয় फै मोनफैलायबाय नै जा सासे बন্ধু हेलो হয় কেনেকুৱা খবৰ ভাল আছো ভাল কেনেকুৱা ভাল এনে আৰু কেতিয়াবা হেক কৰিলো আৰু কৰিলে আচ্ছা কি গাঁও বুলি কয় এখন নামদাং মানে কি বস্তু নামদাং মানে আমাৰ এইটো চেন পোৱাটোহে কৈ চাগে নামদাং নামিয়ে দেই না নামদাংটো পৌৰণি নাম এইটো হয় নেকি নামদাং মানে কি মিনিংটো কি মানে এইটো নামদাটো নাম আৰু এইটো মিনিং নাই তাৰ মানে কি কৰিছে আইতা অকমেদুন এই লাদাং না ভিডিও কি কৰিছে অকমেদুন নাং না হা আয়া কিলে পলাইছো লাজ কৰিছে এনেকুৱা লাজ কৰিব নাপায় নহয় এফালে ৰাস্তাটো এইফালে সিধা মিচিং আগম তাত কিনমা দেই অকলো দুন নলুক পলাবই লাগিব নেকি নামদাং মানে কি কৈছিলে এই নামদাং মানুহ এজন নামদাং বোলা মানুহ এজন আগত আছিল বুলি কৈছে ইয়াতে তাৰ কাৰণে এইটো নামদাং থাকি গ'ল মানে আচ্ছা এনেকুৱা নামদাং মানুহ মানুহ এজন আছিল আগত ব্ৰিটিছ আগত মানে আচ্ছা এতিয়া মানে এইটো তেতিয়াৰ পৰা নামদাং বুলি ক'লে এতিয়া ইয়াত বাৰিষাত মানে কিমানমান ক'লৈকে কেনেকুৱা পানী হয় পানী নহয় ইয়াত আগতচোন এবাৰ মানে ব্ৰহ্মপুত্ৰ এইটো আলিটো ছিঙি এইফালে যে ক'ৰবাত পানী আহিছিলে বুলি কোৱা শুনিছোঁ 12 চনৰ মোটাৰ ছিগিছিলে নহয় তেতিয়াই পানী সোমাইছিলে তেতিয়াই সোমাইছিলে আমাৰ এইটো জন্মৰ পৰা পানী এবাৰ সোমাইছে 12 চনতে সোমাইছে 12 চনত আপোনাৰ জন্ম ক'ত আছিলে ইয়াতে গম এसे खोन्थाबाय आङो फैयै माने लामाखौनो एसे बावलायलांबायसोमोन नै दायो फैदोंमोन बेखौ मोनफिनो औवा सिं गोजा आयौ सोब माने औवा जेरैबो सारिउफाले ओमफ्राय मा जाहैबाय माने बिसिना बे जायगायावहाय आरो नों फै खुनु लामानि खुनु माबा गैया ओरैजोंबो न'जोंबो थांजालाबायो माने बेबायदि आरो फै दायो आं मोनफैबाय बिसिनि न'खौ कोनটো आছিলে घरটো সেইটো নেকি সেইটো আচ্ছা দিনেশ वाव एसे नांदाना नायग्रोनोसै फैफिनलायबाय आङो दायो थाबायनानै এই फारसेनिफ्राय र' कुकाय जाम नेকি मयो र' बेजों आं गाखोना थांफानोसै दायो उफाय गैया एसे गोजान थाबायनांगोन र' दा ইয়াত মোৰ গাড়ী আছে মানে ইয়ালৈকে যাম বেয়া পাবি নেকি বেয়া নাপায় ন ঠিক আছে দেই थैंक यू बस चलो
फैयै फैयै आङो सासे जा मानसि लोगो मोनबाय आङो बेजोंनो गाखोना फैफालायबाय दायो नोंथांमोननो एसे खोन्थाबाय नङा होमबा जायगाफोरनि माखासे कन्डिसन गोदाकबो सोंदों आंखौ माने थांसै नामा होनना बुंदों गथ'आ आं बुंबाय होनना बुंदों आङो कुइसन हनाय मोकवाद जादोंनो आं बेनाव सोंदोंमोन थेंक इउ दे भाइ बे आंखौ लाबोबाय नै उफाय गैया बिदिनो फैलाबायनांबाय नै फैयै फैयै मोनफैबाय आं गारियाव आङो दायो मोनफैबाय जायगाखौ खोन्थाबाय गोजानथार थाबायनांबाय आङो ओरैजाय गोजानथार थाबायनांबाय ओमफ्राय दायो आं फैफिनबाय आरो फैफिननानै दायो गारिसिम मोनफैबाय नै नुदोंना गारिया इयावनो दोनदोंमोन आङो ओमफ्राय दायो न' फारसे थांसैलाय दहायो सासे मानसिजों आं रायज्लायना खोन्थाबाय नङा होमबा बे जाहैबाय जोंहा मासख'वानि सिङाव थानाय सिसिमुख पन्सायतनि सिङाव थानाय आरो बे जाहैबाय नामदां होननाय गामियाव आं दायो थांदोंमोन बेयाव मोनसे खामानि दंमोन आरो सासे आंनि बेनिफिसियारि दंमोन आं बेनि माने बेनाव थांदोंमोन आङो एसे नायनो थांबाय आङो जायगाफोरखौहाय फिल्डआवबो दिनै फैदोंमोन नालाय बेखौनो एसे खोन्थाबाय ओमफ्राय दायो फैफिनबाय आरो नायनायखौथ' आं एसे खोन्थायासै ओमफ्राय थांनाय फैनाय एसे माबा लामानि थासारिफोरखौबो एसे खोन्थाबाय नङा होमबा बेनिखायनो आङो फैफिनबाय फैनानै दायो आङो गारि फारसे मोनफैबाय गारि फारसे मोननानै आङो ओरै फारसे थांसैलाय दायो ठीक আছে लोगोफोर बिदिबा आरोबाव थांफाबाय थादोलाय नङा होमबा बेनो जाहैबाय जायगाखौ एसे मोजां खोन्थाग्रोनोसै आङो नै बेनो जायगाया ओरै थांदोंमोन आं बे लामाजों ओरै बारि सेर सेर ओइ मानसि थाबायलांनाय नुदोंना बेजों ओरै थांदोंमोन आरो ओमफ्राय दायो आं नैबेजों थांफिनसैलाय बेजोंहाय आरो हेलौ लोगोफोर फैयै फैयै आङो लास्ट एन्डिं नोंथांमोननो माखासे खोन्थाबाय दिनैहाय आङो माबायदियाव थांना फैखो आरो आं माबायदि जायगायाव थांनानै फैखो नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो भिडिअखौ मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो नोंथांमोनासो मिथिगोन नङा होमबा नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा हाजारसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय